Boroy gaयनाय खाजेनटा कुक हायनाहाय बरोय बुफां सोलायलायफिनै जों रिप्लान्टिं खालायलायनाय आनि ओ बरोय लोङो अरो हिंका बरोय तिनि पर्यन्त आं टांग्रायावखो तिनि सालमारियंका 22 मार्च तिनि आंगरो फाइफानो ओ डेट फाइफानो ओ बरोय न ताव पर्यन्त बेदेक टांग्रायावखो तावन बागी हिमालय अबनो जतनि लेरि ओय बथाय थारिनाय एकदम लास्ट बुबार बारिनाय अबना खाजेनटाखौ ताबको भेराइटी सोलायना बागी फाइलेमानि सोंनाय तिनि आं हायनाहाय यां बाबाय रिप्लान्टिं खायना बागी हाखर खुरबाय खाना बस हाखर कटर नायदि अनि हाखर अंखार कलक गदेर हाट ताय निनि बारा हिंका मुक्सा कारासा तिनि kokborok bai muksa karasa derhat kokwanji bai derhat haidaba खाजेनटाखौ हिंका जों ताकलाय बरोय सोलायलायफिनाय खालि बरोय कताल मासा फैनाय आनारो जों बरोय कताल बिसेस कै बबना गायनाय हिना माने गोखै गोथै बरोय दङ ताबो गोथै मां सालायखा गोथै मां बरोय थाजायगाबो दङ गोखै बु सालायनाय दङ गोखै गोथै बरोय बोदै ताइबो दाम जाबा साबु दाम ताबो जराते वेस्ट बेंगल बनि बथाइबो दाम हिनि खनाव रेट किसा काहाम मानो नदिको आं रिप्लान्टिं खायनायनि बागै याफां फैसा खिबिसनाय को याफां दङ नायदि रिप्लान्टिं खायनायनि बागै नदिको खाजेनटाखौ रिप्लान्टिं खायनायनि बागै ओ याफां टानपायखा अरे खुरपायखा जों खाजेनटाखौ बसकां रागो जों काहाम बरोय त्रिपुरा मान थांनाय जतेनारि भेराइटी कैसा कैसा ताबो दङ नि नारा कैसा तंखा आनारा कैसा नि बनारा कैसा अमाहिके जों गोबां मा रिप्लान्टिं खायनायनि सुजुग माने दङ ताबो नार्सारि काहाम दंमानि बागै खाजेनटाखौ नंगौ फांसा फंसु बरोय नांका आरो बरोय बसा नाय मानो फियाबा सकां कक दुगबाय कक मा सालायनाय आं ताकलाय बरोयनो रिप्लान्टिं खायमानि नायदि बिसिक थाम नारेका हिंका चलो आबुनि बारा नारेका बटमाटरि थांनाय बटमाटर खायंका बुफां बेलाय तनाय नायदि बटमा सक्सि कोनसि बुफां बसक तरि थांनाय दैको अब अनेक समय लेबार का बां नाङो इको खुदा लायजाक नांलायजाक उसुक जराते हामो ताकलाय अरन जत्तनि सिकन न सिनारनाया सेमान बटमा कटरनि अनि सामुं तांनाय र बर नारेमा बागे किसा बेदे कटरंगा ताकलाय तै नारे गया एकदम बेदेक नि चिकन नि बेदेक सिनारनाय का रिप्लान्टिं त खायजाङै दङ ताबो पाइथाक जरा कमार्शियल कायने र बागै कक हायका हाय नों पाइथाक कायनानि हिंका हाखर खुरसिदि पाइथाक हाखर खुरपायदि हाखर खुरपायका हिंका हाखरना सातुं सारिदि कबा आं हाखरना सातुं सारिनाय हाखर बा हा सातुं नकबार चाव आरो यं साकुक साबो हाबिसिकनि थुयो ताई गोबां मा सामुं दङ जेता बिगियाननि नकबार हुकबार तुई अंका चिनि बिगियाननि तंमंसि आबो बेलायखे बिगियानसि सिनि सामुं अंका जरानि बिसिंग मा पायो सिनि सामुं जदि जरानि बिसिंग तांपाया हिंकाले हुकबारले नना पुसगरि रिया बा निनि रां किफिलि रिया हुकबार नों जरानि बिसिंग मा पायनाय जरानि बिसिंग पायका नों रां मारि बेलायखान लस को बांरिनाय खाजेनटाखौ हुकबार न बेलायखान नायचमै नों सामुं मा तांनाय खाजेनटाखौ ओ भेराइटी वो काहा मंका हिंका नना आं सानाय ओ भेराइटी को नेम टेग रिजाक नेम टेग आं नना फुनो गया ताबो जराते ओ नेम टेग रिजाक वेस्ट बेंगल नि बुफां कट पाइतो बो नायदे आं बुफां न तुई बेलायखान कबर आं आबोनि बागै नोंबाय मालाय जरा अनि 5 मिनिट भिडियो न बरोय रिप्लान्टिं खायनानि भिडियो न पाइथाक जरा नायखा हिंका आं बेलायखान खा तंथानाय खाजेनटाखौ तामानि बागै हिमाला आं जे रोंबा बायसे नोंबाय शेयारिं खालायो आर नों बाहायना कैसा लाइक रिजारि खाजेनटाखौ सं निनि बागै आं काहाम भिडियो खायनो सेसा खायनाय टाइबो जाते आनि हुकबार खायनाय र कक्टाइसा थैसु सामुं थेपाय माने खाजेनटाखौ हामबाय जतन